बावैसो जानानै थांनाय दामानि ससियेल मिडियायाव ओंखारगासिनो बिथां थाख्लाय नार्जारीखौ बर' सावथुन मुलुगनि बिथाङा सासे फावखुंग्रिमोन। रावबो मिन्थियै गैया बिथांखौ पुलिसफोरा मानि जाहोनाव हमना लांदों। खोनानाय बायदिबा बिथांखौ सासे उन्दै हिन्जावसा मोदोमारि सोमोन्दो दं होननानै बिनि केसाव खोलैनानै बिथांखौ जेलसिम दैथायहरदों। बिथाङाथ' सासे बहुद एक्टिंगिरि आरो बर' समाजनि फावखुंग्रि होननानै बयजोंबो गनायजानाय सासे मुंदांखा सुबुंमोन। बिथाङा जुदि सैथोमारब्लाथ' बहुद मुगैजाथावना। मोनसे खोथायाव दङ, मानसिया बोरायब्लाबो गोसोआ बोराया होननाय बायदि जुदि सैथोब्ला, दायनिगिरिया नंमारगौब्ला आसाम पुलिसनि हमनायाबो थिगानो। आरो दा फुरा डिटेल्सखौ मोननाय जायाखै। जुदि खोनानाय बायदिब्ला बिथांखौ लोगोजों लोगो फान्दायलायनानै सोहरदोंबो होननानै बुंनाय जादों मानसिफोरा। ससियेल एन्टि सुबुंफोरनि दैदेनलांनायाव बहुद मुगैजाथावना। आरो जुदि थिग बेफोरबायदि जादों बिथांखौथ' रावबो सनमान होआलासिनो थाफेरामोन। बिथांनि ससे भिडिअखौ आं देखायलांसै। ओरैबायदि मारकार एक्टिंगिरि एक्सनगिरिमोन बिथाङा। बिथांनि भिडिअखौ नायलांदो, कमेडि फिल्मखौ एसे नायलांदो, आं एसे देखायलांसै। डेन्जार मानसिमोन। दा जेलावसो गुन्दै जाहैखो ना माखो बुंनो हाला। जालाबायनायनि मा बारनानै जोलाबायखो आंखौ। गावबुराया मारैबा मोनथिबा नों बारनानै जोनायखौ दाउखिबाद नांगोनबो, फाइन नांगोन, सोर होनांगोन? आंसो होनांलायगोन ना।